लोगोफोर दा जोङो फुजायाव थांनो ओंखारनो नागिरदों जोङो थांगोन ओंखारना लाग्रोनि वेलकाम आयंनि चेनेलाव जोंनि ब्लगखौ नायलांबाय था नावकाता फुजायाव थांगोन ना जोङो ने नावकाता फुजा वेलकाम टु आयं चेनेल जोङो दा फुजायाव थांनो नागिरबाय थादों दा जों थांसिगोन अबे फुजायाव माबाया सबनि फुजायाव मा फुजा बे माबाया राज फुजायाव राज मेला सोर थांगोन खोन्थानो मामि आयं ओमफ्राय आं ओमफ्राय पापा ओमफ्राय आयं हेटेस मा जागोन दा नायलांबाय थादो ने दा नायलांबाय थादो लोगोफोर लाबायसोबायलै नै मानसिफोरा फुजानि आलादा मा पाइप गुवार माबानि दै पाइपनि मोनथारसिगोन ना माना उन्दुनो ओंखारबाय जागाव दानो फुजा नायनांगौ उन्दुनाङा सिङाव दोनो पार्किं माबा गैया फुजा जाग्राफोरा गोलाव जागोन थाबायनाया बाब दाउ खेलाया साबसक्राइब खालामग्रागोन र' मानसि बेसे होदो नि दख'नानिखौ गेले क्लिप जोंसोबायना Jumpa sudah. Rumah lu ada ini. Jumpa tahu. Ayo nomor berapa? Ini ke dasw. Siapa ini sebenarnya? Untuk nungkar tuh tuh habis serah. मा जानो थ' जानोसै ने जानोसै जाबा रागागोन जोंहा ने खोन्थिनांगोन ना लोगोफोरनो सेल्फि जन फरायजोब्बाय बिदि गनायाबो ना दंमोन नामा बेयावलाय ना दंमोन Kadang. Oh, murtiफोरा इथिंसो दङ ओरै दै गलायनाय जाबासो मोजां नुगौमोन इयाव हो ओं बारा मोजां साजायनो रोंदिया फट' साफायाहाय सुलिथ' रायलांनो खाया Mantri pala una nang gede. I love no kata ke. I don't love. No kata lo sabe. Ila ba bedak ni complete je mun ko malai. Seru ba photo nen bedak. Relaxnya kok kurang. Aku mana hai? Dasar sampai ni. Murti pada murti pada. Murti pada. Azung apa ni aja? Dunia mana mudah saja dia. Murti ke sana, murti ke sana. Bah, harsing nongtar madı. Murti ke jasa di sini. Di mondir sabai. Mondir. Last time manci bursa sangat.
गिदिंनायखौ नायगोन नामा गावदां गिदिंसिगोन खोमा ओइ गिदिंनायखौ नायनो र' गिदिंनायखौ नायनो गावदां दहाय नुवासै बिबारफोरा मोजां मोजां मोनलै बिबारफोरा जा मोजां मोजां नै मानसियाबाबो सानैबाबो गिदिंहोयोनो 사자이네 비바르니 दिनै खमाव होगोन खोमालै बिसोरो मालाय ब्रेक डान्सआ बारा होख्रावाखै माथो होआखै बारा आंबो ओरै बिरलाबलायनाय होख्रावनांगौ बारा स्पिडआव गिदिङाखैलै लासैनो ओइ स्पिड जांबाय आयौ गिदिर गिदिर फिसालाजों गाखोनाया गिदिर 산드리? 산드리 살리더네. 네, 산드리, 얘 산드리. 산드리는. 실물이 가야 잡으러 살이나. 나와 봐봐줘. Tàu cái la, tàu đi cái la. Đây là mình không mà mình chỉ. Có đang bạc luôn á? Bạc luôn rồi. Ấy đâu lấy đứa này. Friend. Đó. Trung Bắc các bạn. Tao thuộc cái màn xe bài đàn thôi.
नै लांफै इसोरखौ लांफै ayo खैजोन दं बारा बुरजा नाम्बार गैयाना बे दाउनि गोजा आं मोनालै जों गेलेनो बायो बहाय गेलेनो Melalo. Dasw. Yang bisa. Kumpul di namanya lah. Kumpul di namanya lah. Alah sang. Suruh baik kena. Jumpai. Nah, orang kumpul berai kan lu tahu ada dia. Coba sini nih mas, sini terus aku mau. Daurat itu udah langsung. Kamu nabi sih ya? Ya, daurat jisu mas, berapa para sana dong nih daurat jisu. Gilin aku mana hai, gilin bayi bikainya. Ayo, macam. Angsi juga fulan bayi lagi pernah. Bayi loh, cuma mai bisa hancur. Bisa sih orang jangan mukuli. Nah, biar jangan pergi jangan. Macam kau dah. Saumin. फुजा सिङाव जानो बायोलै मुगैनाय मोनो बिराद मानसि माथो हाउसफुल जाना दं बेयावनो जनोसै साफा खालामनो हाबाखैबा नारालै देन्जार मानसिखा माथो पकora जानोसै पकora चावमिन सफैथ'वाखैलै चावमिनबो जागोन ने जोंहा पकora जाग्रोनोसै चावमिन एवनानै एवबावलाय खेबसे गावना चावमिन एवनो रोंगौ चावमिनखौ दा लोगोफोर जोंहा नै न'आव सफैबाय आरोना फुजाखौ नायखांना फैनानै ओमफ्राय फुजाखौथ' जेनेबा जों नेयै दिनै लास्टआवसो नायनो मोनबाय नालाय ओरैनो दसे थांनानै फैबाय आरोना नायथारनोसै होननानै ओमफ्राय दा जों न'आव सफैबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होथार थेंक इउ बाय बाय